awesome people, welcome back to my channel. So nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों आरो खेबसेबाव बरायहरफिननाय जाबाय. So नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेइलावनो नायना मिथिखाबाय जानांगौ जाहा दिनै बिहाव-बिखुनजोफोर फैगोन फार्स्ट टाइम जोंनाव आलासि जानो. So बेयावनो मा जाहोगोन नोंथांमोना एसे देखायनो सानबाय. So थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै. चलो किचन में चलो डिंग डिंगा डिंग डिंग. जोंना सबायखौ एवनानै उननानै दोनबाय मामाया दायो बेखौहाय बरियासे संसै. So guys नायलांबाय थाबानो जाबाय. बिथिंबो नै बेदरा आङो लगायनानै दोनबाय 1 घन्टा जाबाय आरोना गाइसफोर बरियासे माने बियो वाव हाबजोबबाय सिङाव. संनोसै दायो. ओरैजाय लाइ मैगं सायगासिनो लाइ भाजा खालामगोन आरोना. ओमफ्राय नै आंहा बेजोंहाय बेदरखौ संजेननोसै. Wow. दै ओंखारबाय जोंना दै. फ्रेस नालाय गाइसफोर बेदरा दै ओंखारबाय बरियासे रानबाय थाथोंसै. मैगंखौ सुगासिनो. मारै जाखो जोंना वाव नै वा पियासा सेस आवलिजोब्बाय गाइसफोर नायलाय वाव दाबो दैखौनो होआखै आङो गावनि दैजोंनो माबागासिनो आरोना दसे थानानै होनोसै दैखौ गावनि दैया रानबा. वाव ओमफ्राय जोंनिया वाव बरियाल' जाखाबाय दा. दानिया होनोसै गावनि दैया रानबाय लानाय मोननायनि दै जाखानोसै गाइसफोर बरिया सब जानायनि. येस होनबाय थाथोसो दायो. नै बिथिंनिफ्राय मामाया खुमब्रा हगासिनो. दिनैबो दाउजों खुमब्राजों संगोन आरोना नै. ओमफ्राय दाउ बेदरानो जाहैबाय ओइ जे देख' मेजेमथार. आलासिफोरा सफैबाय जोंना नै. ओमफ्राय बै आफाजों आइजों बाइकआवसो फैदों आरोना माने आइयाबो गारि गाखोनो हाया नालाय ओंखायनो बाइकजोंसो फैबाय बिसोरो. फैबाय बिग' गावदाङा माना बिलाय आयै बांद्राय गोरा खाथेबाय. खैथा प्लास्टिक खाथेदों. नास्राय ना लाबोबाय खिने जोंनि जाखागोन नालाय. नै बे मैथाजों संनाय गोथाव बान नै गोथां मोननो थैबोआ जायो एफा गरमाव प्लास्टिक मोनथाम जों नै सोलिगासिनो आरोना किटचेनखा खामानि. जोंना आरो बेदरा मारै जाखो गोदौगासिनो. वाव उखुन्दै Lovely. Bagus itu benar mata. Pak, sini mama sini sama dengan Nabi nalai. Lovely
buskana ke saknai. Pingjing sendela milai tharbiding mate agini sendel pinga. Wah. बिथिङै दाउ बेदर संनो नागिरबाय ओमफ्राय आंना बिथिं गोदौगासिनो गाइसफोर बांद्राय संनायखौ लाइन देखायबाय थाला भिडिअ गोलावद्राय जागोन दे गाइसफोर दे नै इथिं बिब' आलासिबाबो जोंना फैग्रोमोना ना सायफैनांबाय गाव लाबोनायखौनो Wow, yummy, yummy. Gourd, ma bela lablia. Ah, labli. Ida, saleng nasa. Ida, malai bibo fंबाय सा लोंदों बिस्रा. गोलोमजोबबाय खारदो नामा नोंसोरो? नै जोंना दाउ बेदरा मारै जाखो नायनोसै एसे. Chalo, ida. Diepsiयाव संसै नै गाइसफोर सिथाबना थानायखौ दै लगायनानै होबाय आमथा नालाय दायो बरियासै गोदौहोनोसै मुजि हाबनायनि ओमफ्राय नै जोंना बिथिं दाउ बेदरा नै खुमब्रा होबा बेबो मोनथारसिगोन गाइसफोर वाव गोथाव नुबायना गाइसफोर नै जोंना सबायाबो गोदौबाय दानिया होनोसै नै गाइसफोर जिन्जार बिलाइ हाइजें बिलाइ बिराद गोथाव मोदोमो बेबायदि थनना होनोसै गाइसफोरनो बिदि थनना होनोसै वाव बरिया गोथाव जाखासिगोनलै नै जोंना बरिया मोनखांबाय वाव यामी गाइस नै सबायाबो मोनबाय गाइस वाव नै जोंना दाउ बेदराबो मोनबाय बे आइथिङा आंनि गाइसफोर बेवहाय मैथाजों नाजों संसैलाय गाइसफोर नै जोंना दै होनोसै वाव मेजेम ओंखारबाय गेब्लेयो नालाय गाइस ओंखायनो दै दे गोदौबाय थाथोंसै आब'मोना नै थोरसि बायदिसिना सुगासिनो माने जानायफोरा रेडि जाजोब्बाय नालाय
बेबो मोनबाय जोंना मैथाजों नाजोंबो रेडि खांनोसै मारै मारै जाखोथाय ओंखाम ओंख्रिफ्रा जासावदो दे ओरैबो इथिं बाबा नै बिथिं गुमैमोन मोनजोब्बाय गासिखौबो फाजा मोनबायमोन इयाव आइमोननो फाजाया ए मोनबायना दे जाबाय थादो ओमफ्राय नै ओरै किटचेनावहाय जोंना माखासे दादागिरि पार्टि बेजों नै दादागिरि पार्टि दा बेजों मा मा बेदर मोनजादोंब्रा बिसोरलाय दादागिरि पार्टिखौलाय ए जाखावदे ओंखामा गारनो मोना ओंखाम गारनायनि रुल गैया दे दासो जादों जोंना बिब' हाफांगालिया जाखांलाबाय आखाइ सुदों नैबेनो आइया ओमफ्राय नैबे आफा स' गाइस नै जोंबो जानोसै आलासिफोरा जाखांजोब्बाय नोंथांमोना नायलांबाय थादो जों दायो जानोसै फैगासिनो बिथिं बिब'जों बिनानावजों जोंहा किटचेनाव जानोसै मामाबो जायाखैलै मामायाबो नै बिथिं आयंजों मामाजों जाबाय जोंहा नै बिथिं जानोसै गाइस जानायखौ स्टार्ट खालामसै जा उखैखाबायमोन आरोना गाइसफोर ओंखामखौ ओंखायनो जा स्पिडआव जाखाबाय थांफिनसिगोन नै दायो बाजाराव एसे हाबैनो नागिरदों जोङो मामाबो एथिंहाय ओमफ्राय जों गुमैमोन आइमोन लासै लासै थांगासिनो नै थांगासिनो दायो बाजाराव दसे ओरैनो बेरायनो नागिरदों साहा लोंनानै थांसिगोन ओमफ्राय सुपार मार्केटाव थांगासिनो गाइसफोर माने जोंना बे सेटारडे माबा जायोमोन ना बाजार मार्केट बेयाव माने होला डाइरेक्ट बे भुटान बर्डार खाथियावहाय मोनसे सुपार मार्केट दङ ना स' बेयाव जाबाय बेनिखायनो जोंबो थांगासिनो नै मोनफैबाय जोङो सुपार मार्केटाव फैबाय मोनफैबाय नै हाजोआवसो थाङो नोंसानिया बाजारा बेनो नै सरलपारा बाजारनिफ्राय गुवारसिन जाहैबाय आरो एरियाया न'खरसिन फैदो बै नै भुटान गाइसफोर बेनो बै हाजो नुहुरनायानो भुटान जाहैबाय भुटान बर्डार खाथियावनो आरो बेयो सुपार मार्केटआ
गारिया थौ टेम्पालिफोर चलो थौदो स' गाइसफोर थांफिनसै नै अखा हासिगोन बोथोरा बिराद मारैबा जाबाय खोमसिनो ओमफ्राय बाजारा बायखाब नालाय स' थांसै दायो नै अखाया हाथारसिगोनहाय See you soon in my next video. Thanks for watching guys.